kok kisi sana sasuana ani sai sekang sanai dok sini culture sini tradition no tui nangmani kobang ma sai thangbai kha जों जे borok sai thangmani no bahai ke educate khainai omono जों wan cholai ni nangnai ani ke जों बैनि culture बैनि tradition बैनि cinema बैनि hokumo mokumo rokna ke जों daitini adopt khainau adopt khaina mani bagai जों sini cinema hokumo mokumo tabau kemawi tong tini by feel si noi asai mas halo sini folk music college ni history sini principal in charge ni khokdei khana laika sini o history sini laibuma 12 বছর লেইনি আগখা হাফান जों आसक बाय लिमिटेशन माने satisfaction उंजावै साया जोंनि नाहार आसगो बाथागै चाया जों जोंनि तिप्रासानि मोखांनो जों सारनानि बागै जोंनि कालचारनि बिसिंते जोंनि जामं मोसामं मुसलमाननि बिसिंते तानमानि बिसिंते जों जोंनि जागै माने जोंनि Okra Saiklangka, Nini SD Bormon, RD Bormon, Sini Wall ni famous, Nini musician si. Kewa Saimaya Bari ni Boro Rohito, Sini Tiprasa ni Bising ni Hinoi. Tani ke Sumbu proudly Bono popularized Kaya, Sumbu Saikanaraya, almost in the Bongso, Sini generation si. Sini Bong, Sini Tiprasa ni Koroksa, Boroksi, Hinoi Sumbu. Sini generation pamnai rokno sai khanabai hani bangai kobangma actor actress sini tiprasa ni bisingo asaikha bollywood dogo sokja tongo nirotei bu sai mane nini tabak ria sen raima sen senung paibela ha to phane borok bu sini bongso bomani title sui thangpai ha kintu bo sini bongso bona bu जों popular khaini nangnai te जों proudly जों गसै नाथाय अमचिनि बंश होनै गसै थाय हानि बांगैनो जोंनि कालचार न जों तैबो पपुलार खायनायनि हिंखे तैबो बबाय जों जोंनि केरियार न सानाय हि वानसनानि हिंखे फासो जों जोंनि गभर्नमेन्ट जोंनि एडिसि हाफां बबो स्टेप नानि नां आगे जे लाइथानाय सरकार स्टेट गभर्नमेंट नि संसाय कलांगा हाय संसामानि बरकया जों गोबांमा अर्गेनाइजेशन गोबांमा मथाक गोबांमा यूनिटी नि कायसे एसोसिएशन जों सनालाय किन्तु बनो बाहायके तिकिरै तंनाय बा बनो बाहायके तैबो कुसुगो कारनाय बनि बांगै सामं तांनानि हिंखे अनेक कठिन Tabak sini folk music college ni obostha. Nini principal kere, principal in charge roi matomo. Nini faculty ni ব্যবস্থা kere, ran kere. Omai ke cholai tongjao. जों अनेक बार sini orani doctor Surat Deborma bai जों kong masalaikia ani office thango ani chamber thango. Kobangma je orani staff bai kok salayo, orani student no bai kok salayo. Pass out student no by kok salayo maike sung teibu chini faculty development khaimanai improve khaimanai amona tei chung onek bar discussion ma khailaikha boni solution tabo busung ma yakho haifeno chung bokha bayawi buskangmo bahake agognai jotoni cooperation bai chung agogai ni nangnai tini chesta khailai tomo khainai ni bagai hoyto saromaya kho asbaino जों बखाबाय लायो खरकसाते खरकसाना एलिगेशन खालायो bo hiking mane mungsa saromaya bo khaimane mungsa saromaya जों एलिगेशन खायनानै हिंखे दायतिनो सेंनि थाङो किन्तु ओ फिल बोसो कठिन जों अर साइनिं खायने सिनेमं खायनानै अमने बिसिं तैचिनि दफानो मोखां सिनि रनानि जे या प्रेसेउ दङ अम बोसो कठिन
बनबो जों सिनानि नांगौ दिनै जोंनि बिसिनि गोबांमा नेशनल इंटरनेशनल लावो पार्टिसिपेट खायखा एवार्ड माखा कम्पिटिशन टिकिखा जों खोनालायखा इंगे जों बैनिसाय कमिया जोंनि चेयरमैन सार साय खोनाखा जोंनि बखरावबो बोसोर जोंनि माइंडसेट थिग खायनि नांगौ जे जों मावो हाय होनो जोंनि सुरभि देवर्मा इंडियन आइडल माना होनो साव कल्पना खायबा सबा इमांनो ब ऑर्केस्ट्रा टीमो आगे रिसावो बनिपरे एल्बम सुनावो बनिपरे रिसामन सुनाव इंडियन आइडल माना ही सेबा कल्पना खायबा गे जों अमा हाइके सावै मानो नैनि प्रिंसिपल इंचार्ज सामाने चाकरी माना दे हिसि जों सोंग्राफोर चाकरी माना दे माया दे निजेनि केरियार न बाहायके ओ म्यूजिक नि म्यूजिकल इंस्ट्रूमेंट बा रिसावै वोकल फांखा डांस फांखा नैनि अमा हाइ सोलोंवै आं निजेनि केरियार न सुनानाय हाय होनैबो जों वानसनानै नां दिनै चाकरी बा जतनि बाङै ब्लैक कथिन हायसि चाकरी मानानै तानिके ताबाव ब्लैक कंपटीशन जुगो कंपटीशन खायै बाहायके टिकिनाय जोंनि बखरावो जों अमा हायके सिगांनि सिमेने प्रिपारेशन तंनि नांनाय जों जेसो कथिन थों जों लराय खायै एबे निजेनि पार्सोनल सिमिया नैनि केरियार हाम खांके दफा बोसिनि जानाय अमनि बिसिंते जों चाकरी खाय हांके जोंनि दफा गोबां चाकरी खाय हमले डॉक्टर खाय हा इंजीनियर खाय हा नैनि ऑफिसर खाय हा किंतु बबाय जों सेटिस्फाइड इंगै इंया जोंनि बसकांगते लामा कलक दङो जोंनि बबाग्रानि लीडरशिप बाय जों ताबाव आगिनि जागा दंगैया ताबाव ओ लेवल दंगैया आनसे सिगां सानाय रक साइ थांखा नेशनल इंटरनेशनल नि लीडर्स रक बरक पर्यन्त रिकगनाइज माखाय हाजे जोंनि बबाग्रानि नेतृत्व जोंनि एडिसि हाफांनो दङो होनै जों इजराइलनि एम्बेसीनि ऑफिसर बाय तेनि ब्राजिलनि एम्बेसेडर बाय कक सालायफ्रो ब्रो ब्लैक खातम जाखा स्पेशली ब्राजिल नेके स्पोर्ट फुटबॉल न हेके ब्लै इंटरेस्ट जाबो जोंबो साखा जोंनि टिप्रासार फुटबॉल ब्लै टैलेंट दङो बर' विजिट खायफैनाय जोंनि स्पोर्ट फुटबॉल जों बर'नि जे स्कोप दङो फुटबॉल थुङै जोंनाव फुटबॉल थुङायला हेके जतया सारे हेके फाइनल बा सेमी फाइनल फांथों बा टीम मैच दिनै थुङाय माने पाइलायला हेके जोंनि जबाव रतमखाय हर हेके नंलायो जालायो बास पाइहा गे बर'नि बयसङै फायनाय आफ्राव बोहै बिसानानै पाइपे हे बर'नि केरियार आगे फुटबॉल थुं तो माने सामन खायमलिया माने बर'नि फ्यूचर और न पाइहा तानि हेके और उसको कुरिनि बागै जों और स्टेट लेवल फुटबॉल थुङै रां कामाय खायमैया हानि बाङै बर' फुटबॉल जेसे टैलेंट दंथों बर' और न पाइमा पायो बर'नि बयस ओवर हांके पाइपे गे बैनि और हेके नेने ब्राजिलियन थों नेने गोबांमा फुटबॉल गोरों चिली इटाली अमा हायराव हेके फुटबॉल थुङै से बिलियनियर मावो गे जोंनि अरनि फुटबॉल थुनाय र बिलियनियर मायाफा मिलियनियर फां माने अमा हाय उसको स्नानानि बागै जोंनि बुबाग्रा थं प्रोसेस खायतम नैनि इजराइल बाय कल्चरल एक्सचेंज खायनानि बागै आनसे सिगां सानाय दं सायथांखा सिमिलार कल्चर एक्टिविटीज न जों बाहायके एक्सचेंज खायनाय फार्स्ट बर'नो तय फैनाय बर' सिनियर इजराइल सर फेस्टिवल खायफैनाय बर'नि कल्चरल फेस्टिवल खायफैनाय बनि परे जों चिनो अरनो इजराइल रहना गे जों कल्पना खायमैया जे आगिनि हाय नेशनल लेवल अरनि हन तंनाय होनो जों आगिनि के माने नेशनल कॉम्पिटिशन मातिकी बनि परे नेशनल कॉम्पिटिशन पाइखेछि जापान हि माथां जेमन हजागिरि डेम्स जापान थांमाने हाय अनेक कठिन किंतु ताबो डाइरेक्टली इजराइल बाय कल्चरल एक्सचेंज खायनानि बागै कक सालाय दङो चिनि बुबाग्रा इवेंट जोंबो आरो जागा प्रेजेंट दं गे अमा हायके जोंनो जे प्रफरनो सिकं होनै तावा सौदि जों बैनि लेभेल ताबक सौ हातानि टिप्रासा हाय होनै जोंबो मा सौनाय हाचि स्राय फांसिनिनो
जों आगे नुवा ताबक फनो अक्रा मै फनो जों कायचाव कम जरुंगो चिनि बुमा बुफारक पुलिस नो खाहके ओइ पुलिस फाइहा ताकादी हाय हने हम इंगे उलक तरै पुलिस नो किरि पायो पुलिस जे चिनि बागै सामं खायो सोसाइटी नि बागै सि सामं खायो हाय हने वा सगया जों पुलिस नो के किरि माने जेमन जों सिक खाय इंगे चिनि बुमा बुफातनाय रबो ताबो सुप्रियर हि मावा सनाय जों चिनि दफाना जोंबो सुप्रियर कायचा जाति आगे निनि बिजनेस संथो निनि पॉलिटिक्स संथो चिनि महाराजा बिरबल ने आमल जों कोनो अंशे कमया जुदु क्षेत्रे बो जों कमया ताबो इंके जों जुदु लायने इंके जों बाय जोंसि जेकुनो मठा जेकुनो पार्टी जेकुनो ग्रुप कायचा ग्रुप ते कायचा ग्रुप जों बाय जों लायने इंके ब्ले एक्सपर्ट आनचे सिगां साइथा मामिता डांस पर्यन्त मिलियाफोर डिफरेंट पाइहाफोर आनि सिसाखौ बनि सिसाखौ हलायने हा गे जों अमहाय जे साग बाय साग फाइट खायमानि र किसा मासा फेलायमानि र बनो जों कायसा जायगा मा फायने तानि के जों ताबो थानसा ने बिसिंति बसकांगो आगगनानि याप्रेसै दंमानि जरा किसा मासा फेलायने न कायसा लोकेशन ते कायसा लोकेशन जमाते बाय जमाते से कग्र फेलाय तेलेमरा ने बाय आनि यां किलानि साखु नंगो जोंखे चावो अमा हायके किसा फेलाय गे बनो जों मोनसे समय छां जाय मांने हायसि बहमानि बिसाव जों हमानि बिसाव थि बहायके चिनि कायसा कमन प्लेटफॉर्म जों जेकुनो ननो कायसा सिम्बलिक के बसकां मा आगौनाय तानि के चिनि ताबो बसकांगो लामा कलमा तंगो जों कल्चरल नि बिसिंति चिनि फाव म्यूजिक कॉलेज नि बिसिंति जे परेवै बरनि अरनि पास आउट थानाय रनि केरियार नो जों वान सबै तंगो चिनि एडिसि हाफा ते स्टेट गवर्नमेंट बेहायनो वान सलाथ जे अर परै पाइ हांके बरनि केरियार पाइ हा अमहाया बरनि भविष्यनि बांगैबो जों मावा संनाय वान सलायनाय तानि के चिनि ट्रेडिशन चिनि सिनिमोन तुलुक जे कमाय तंमाय न ताबो बसकांगो तयफे तंग चिनि ओ फाव म्यूजिक कॉलेज गे जतनो साइमाना जे आगे चिनि अमहाय तंमानि ताबो बनो जों चिनि सिनिमोननि बिसिंति बसकांगो तैबो पपुलाराइज खायनि नांनाय जों बैनि न एडप्ट खाय हांके बैनो सों हांके जों चेनायनो दिनै बैनि क्लासिकल डांस रहि जों सोलोंलायनाय थि आसे रोङै मानो किन्तु बरहाय एक्सपर्ट माया खानाय बरहायके रोंमाया खानाय सापोज रनि चिनि मै गुदक संमानि न वानजै न फासुंरदि मारवारि न फासुंरदि जों हायके रोंया गुदक थि आसे थगनाय चिनि हाय थगे जों तिफ्राबो बनो हिंदी वाला गुदक सामानि थगजारि मासा हाय फनि चिनि हायया हाय न गुदक मासे हेंगेवा गुदक खायदि गे बबो खायले हा बेरमा कलमा रखे खायै सेस साइसि गे जों मोसामानि रोजामानि बैनि क्लासिकल बाय जों फलो खायै बरनो पाया हायसि गे जों चिनि नसि तैबो कुसुओ कारना हेंके चिनि जों केसि मा थांनाय आज केसि चिनि कुसुओ कारो मानाय जतन हामबाय खुलुमबाय